बे समाव 14 चिरां खुंग्रिं ओनसोलाव सौफैलायबाय पानिराम सार बिथांनि समस्थियाव दा दिनै बेयाव मोनसे बिपिएफ दोलोनि जयनिं प्रग्राम लादों गोबां इउपिपिएल सापर्टार बिथांमोना गाव गावनि दोलोखौ गारनानै दिनै बिपिएफ दोलोआव जयेन जानो थांगासिनो दं आरो बाखिखिनि जयनिं प्रग्रामफोरखौ आं नोंथांमोननो खिन्थालांगासिनो दं थारैनो इउपिपिएलआ बिराद गाज्रि समजों जुजिनांगासिनो दं आरो फैगौ समाव बिथांमोननि जेनाखि सरकार दानायनि सिमां जेनाखि बिटिसि सिफायनायनि सिमां बे सिमांफ्रा दिनै बिथांमोना सिमाङैनो जोबलांबाय होननानै साननानै लानांसिगोन नोंथांमोन दा बाखिखिनि नोंथांमोना जयनिं प्रग्रामखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर थेंक इउ आरो बेयावनो नुजाफैनो हानाय जोंनि 19 सिडनी चिरां 19 नम्बर सिडनी चिरां एसेम्बली समष्टिनि बिपिएफनि कैंडिडेट बा जोंनि कैंडिडेट मान होनो गोनां पानिराम ब्रह्म आरो लोगोसे बे मेलावनो नुजाफैनो हानाय जोंनि सेंट्रेल बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोन दैमालु बसुमतारी आजोलि मुसाहारि गावराव बरगयारी लोखि बरगयारी बिजेन्द्र नार्जारी रनजित बसुमतारी सुकुराम बसुमतारी मोनसिं बसुमतारी सुबिला बसुमतारी मोनबारी औवारी बुमासि बरगयारी गावदां बसुमतारी सुशीला बसुमतारी माइनि बसुमतारी दुर्लाय बसुमतारी उमेथा बसुमतारी सारागुरि दे दाना सारागुरिनि माइनाव नार्जारी फैबाय था गाबज्रिना फैबाय था नार्जारी सारागुरि जारिमिन नार्जारी सारागुरि अनसुमै ब्रह्म सारागुरि नीलमणि मुसाहारि सारागुरि हाइटु नार्जारी सारागुरि अजन्त नार्जारी सारागुरि मुसाहारि सारागुरि दाब्ले नार्जारी सारागुरि फरेन्द्र महिलारी सारागुरि बिमला औवारी सारागुरि महिमा बसुमतारी सारागुरि नानि बसुमतारी सारागुरि नेक्स्ट दंना बावरागुरिनि दङ बावरागुरिना जायफोर बिथांमोना दं बे सारि फैनो थाखाय खावलायबाय सिना दैमारि बावरागुरि इनला बसुमतारी बावरागुरि आशा बसुमतारी बावरागुरि अनजिमा बसुमतारी बावरागुरि दावटेब बसुमतारी बावरागुरि रम्फा बसुमतारी बावरागुरि सुभाष बसुमतारी बावरागुरि फुलस्रि बसुमतारी बावरागुरि रंजाली दैमारि बावरागुरि विष्णु मुसाहारि बावरागुरि थिंग्रि नार्जारी बावरागुरि सम्फा बसुमतारी बावरागुरि बिनुता गयारि बावरागुरि बिनि उनाव दङ गलदंफारानि गलदंफारा फुटुला BPF long live, BPF long live, Haramuller long live, Haramuller long live, Panam Brahmo long live, Panam Brahmo long live, Jai BPF day. जाथायफ्रा घटनाफ्रा खोथाफ्रा गोसोआव थालाङो आरो बियो गाज्रि मोननायनि नङा मोजां मोननायनिसो बाथ्राया बे नङा होमबा दा आं मानो बुंदों पिसिआर गोमालांबाय इउपिपिएलआ गोमालांसिगोन बिपिपिएफआ गोमालांबाय इउडिपिएफआ गोमालांबाय मानो 2003 सन रसिना मुसाहारि मालती मुसाहारि सानसुमै ब्रह्म थमास बसुमतारी जुएल बसुमतारी बिथांमोना दिनै इउपिपिएल दोलोनिफ्राय जोंनि बिपिएफ दोलोनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै दिनै बे आमलायगुरिनि गेलेग्रा फोथारावहाय जों जयनिं जाफैबाय नोंथांमोनखौ साबायखर बावनाय थाबाय दिनैहाय नोंथांमोना जोंनि दोलोआवहाय